हेलो दोस्तों, आज मैं बनाने वाली हूँ आलू के पराठे। आलू को बॉयल खालामखाबाय, रुखाबाय, बेनिफ्राय आथा लाबाय, थोड़ा तेल देने वाला हूँ। और यहाँ पे दो प्याज और ये जस्ट सिंपल सा बनाने वाला हूँ दोस्तों। अगर पसंद आए तो लाइक, शेयर एंड सब्सक्राइब जरूर कीजिएगा। नायलांदो लोगोफोर बिदिब्ला आंनि आलू पराठा बानायनायखौ आङो लानानै लानोसै। और एक बार दोस्तों, मुझे सपोर्ट करने थैंक यू वेरी मच। सारायाबा दुङाखै दासो माबानाय होनाय। प्याज, मिर्ची रेडी। आलू पराठा गरम जगह गरम नमक, हल्दी, जीरा। जिरायनानै थाबाय ना बियो हारसिं। दा उन्दुबा मा जानांगौ दे। Try getting the आलू या थानोसै र' मा इसको यहाँ पे डाल। इसे गोल्डन कलर जाबन जासिगोन र'। यम आलू के पराठे। अभी तो गरम है, थोड़ा गुसु जानायनि हायख्लायथ'बाय आं आलूखौहाय। उनावनो बेबो रेडि, बेखौ एसे नाफिनसै आं। गरमथार सुथोंसै। हायखांना लाबाय आं। तावा होनोसै। एक बार बिल्कुल नानसे इसको बनाने वाली हूँ। ठंडा हो गया है। आलू का पराठे बनाने वाली हूँ मैं। लोगोफोर न'आव बानायनानै जादो, गोथाव बेसेथो बाजारनिखौ बायनो ना। स' जाथारो, याम्मी जाथारो, टेस्टी जाथारो। यम नारसोनांगौ बे। नुजादों बारा खालामदो।
minute. Thresin lansै नानोसै बांद्राय गुदुंबाबो माबाबावोसै बियो आलुनि पराठा बानायनानै जादो गोथाव बांद्राय रोजाल' बानायनो नाङा पातला बांद्राय रोजाबा मोनखनो नागिरा देखिए जाबायानो Yes, please. So bye-bye.